দিনত 4000কে অধিক আমি মাস্টার চাকৰি ইয়াতে দিলো এপইন্টমেন্ট দিয়া হল কোনো 18 পইচাও ঘুষ দিব লগা হোৱা নাই আজি বিটিসি সেক্রেটারিয়েটত চাকৰি দিয়া হল কোনো 18 পইচাও ঘুষ দিব লগা হোৱা যে বিটিআর मा दङ गैया बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा नों जाहोआबा आं जाया नामा नों जाहोआबा आंबो जागोन जोंखौ रावबो हमथानो हाया गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय फिन खेब बरायना लाग्रोबाय दिनै आं मोननै टपिकनि सायाव सावरायगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय एसे गोलाव जागोन लोगोफोर जाहाथे भिडिअखौ नोंथांमोना दानालासेनो फार्स्टनिफ्राय जोबजासे नाय एक नम्बरावनो आं सावरायगोन जोंहा बिटिसि एबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि सायाव सावरायगोन बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङो दिनैसिम नाथाय जों मोनसेबो प्रमद बर' सारनि खामानि मोजां मावफुंनायखौ नुनो थाङाखै बेनि सायाव आं फंनैसो बुंगोन जोंहा प्रमद बर' सारा बिटिआरनि मुङानो गोबां गिदिरखा होनना बुंदो बिटिआरनि मुङानो गोबां गिदिर होनना बुंदों नाथाय दिनैसिम जोंनि बर' रायजो राजाया गिदिरना फिसा नुनो थाङाखै बिथाङासो गावनि खुगाजों बुंबाय थायो आरो मोनसे समाव बिथाङा बुंदोंमोन बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो रावबो जोंनि बर' आइजोफ्रा मैगं फानना जानो नांला हाजिरा मावना जानो नांला बिथांमोननो मोनफा मोनफा गासिबनोबो मोजां जब होगोन होनना बुंदो नाथाय बेखौबो बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखै आरो लोगोसेनो आं मोनसे बुंबावो जोंहा मोनसे समाव जनक कुमार बसुमतारी आरो जोंसार बसुमतारी बिथां सानैया एक्स NDFB निफ्राय सारेन्डार मोनखानायमोन बिथांमोना जाहाथे बिसोरखौबो हमना लांनानै नंखायैनो फेक इनकाउन्टार खालामदों बिथां सानैखौ नाथाय बिथांनि न'खरनि मानसिफोरनो मोजां माबा मोनसे गभर्नमेन्ट जब होगोन होनना बुंदोंमोन बिथाङा नाथाय बेखौ दा मा होनना बुंदो जब माने मा होनो जबा जाहैबाय माबा मोनसे खामानि होनना बुंदों नाथाय आरे सार नोङो बै समाव मानो बुंदोंमोन नोंथाङाथ' गावनो बर' रावजोंबो बुंदोंमोन नोंथाङा माबा मोनसे न'खर सोलिनो थाखाय मोजां गभर्नमेन्ट जब होगोन होनना बुंदोंमोन माने गभर्नमेन्टनि साख्रि थानाय मोनसे गभर्नमेन्ट साख्रि होगोन होनना बुंदोंमोन नाथाय नोंथाङा बै समाव जुदि बेबायदि जुदि साख्रि होनो हायाबा नोंथाङा मानि थाखाय बुंनाय नोंथाङा थगायदोंसोल' नामा नोंथाङा जोंहा मामा चिफ सारजों थाफानानै नोंथाङाबो मामा बायदि जानो सोलोंबाय नामा नोंथाङा जुदि बर' हारिनि मोजां जुदि मान लुगैदोंबा बर' हारिखौ अनसायनो होननानै पलिटिक्सआव ओंखारदोंबा नोंथाङा जाहाथे बर' हारिनि अरायसम मोजां खामानि मावलां नोंथाङा दासिमबो बर' हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय सम दं नोंथां नाथाय नोंथांखौ आं नुनायाव जों ससियेल मिडियाखौ खेवनानै नायोब्ला इउटुब जा फेसबुकआव जा नोंथांखौ ओरैबायदि सोंखारिबाय थायो नाथाय नोंथाङा जुदि माबा मोनसे हारिनि थाखाय जुदि मोजां खामानि मावदोंबा नोंथांखौ मानि थाखाय बुंनो नोंथाङा जुदि मोजां खामानि मावदोंबा नोंथांखौ रावबो गाज्रि होननाय नङामोन मोजाङानो बुंगौमोन नाथाय नोंथाङा दिनैसिम जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोननि मोनसेबो मोजां खामानि मावाखै बिनि थाखायनो नोंथांखौ गासिबो जोंनि बिटिसि एबा बिटिआरनि बर' रायजो राजाफ्रा सोंखारिबाय दं बेखौ जों नुनो मोनदों ब्रादार एमजिआनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिआनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ ओमफ्राय माथो बिदि होना बे भिडिअ होबाय थादोंना आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों ज' नों ज'नो होनहर नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै औ ओमफ्राय बिदि आं होननानै हो बेखौनो सानबाय ओमफ्राय नङा जेन'बा बिदिखौ आं नोङो रायलायनो बाबाय आं जानला मोनलाजों ओमफ्राय बिसोरो आंखौ टर्चारसो खालामदों बिसोर गाज्रिसो गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो ओमफ्राय जेन'बा भाइरेल खालामनायाथ' जेन'बा बे खालामबाय ओमफ्राय जेन'बा बे भिडिअआ माबोरैथो इदि लिक जाया आब' आं मिथिला जेबो मिथिला बिदिखौ आं जेबो मिथिया जेन'बा नोंनि दे निकेटा औ नोंनि दे आं जेबो मिथिया आगै आदसा आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों जेन'बा जेखि जादोलामोन जायामोन जेन'बा बे हौवा गोदान डाबल फैदों बुस्थुआ औ बे नङा हौवा जेन'बा ओमफ्राय नै बे हौवा गोदाना
आरे फैसालि आब' नों जुदि नोंनि प्राइभेट भिडिअखौ जुदि गुबुननो सोरबा सासेनो जुदि साप्लाइ खालामाबा बोरै मोनगौमोन नोङो मिथिखायो आब' नोंनो सानसे समाव फेसबुकनि रिल्स बानायग्रा नोंथाङानो मिथिखायो माबायदिबा गावनि चेनेला ग्र' जागोन एबा फेमास जागोन नोंथाङा बेखौ मिथिखासेयावबो मानो निजिनि गाज्रि भिडिअखौ गुबुन सासेनो मानो साप्लाइ खालामनांगौमोन नोंथाङाथ' गावनो मिथिखायो गासिबो भिडिअ खालामग्राफ्रा सोरनि भाइरेल भिडिअ मोनगोन आंनि चेनेला बोरै ग्र' जागोन बोरै फेमास जागोन बेखौ मिथिखायो नोंथाङा बेखौ मिथिखासेयावबो नोंनि जुदि प्राइभेट भिडिअखौ बे गाज्रि प्राइभेट भिडिअखौ गुबुन सासेनो मानो साप्लाइ खालामनाय नोंथाङा दा जोंहा ब्रादार एमजेखौसो दाय होबाय दं एमजे बिथाङानो गासिबो आंनि गाज्रि भिडिअखौ भाइरेल खालामदों बिथांनि सायाव केस होगोन होनना बुंदों बिथाङा मिथिखासेयावबो नोंनि भिडिअखौ गाज्रि भिडिअखौ मानि थाखाय गुबुन सासेनो साप्लाइ खालामनाय नोंथाङा आंनि बायदिबा नोंथांनिनो दाय नोंथाङा बेबायदि जुदि गावनि प्राइभेट भिडिअखौ जुदि मालायनो साप्लाइ खालामाबा रावबो नोंनिफ्राय मोननाय नङामोन एबा रावबो भाइरेल खालामनो मोननाय नङामोन आरो जुदि नोंथाङा जेबो दायखौनो मावाखै जेबो गाज्रि भिडिअ खालामाखै नोंथांनि भिडिअखौ बोरै मोननाय आंनि सोंथिया बेसो नोंथाङा जुदि दाबो जुदि आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा नोंथाङा भिडिअ खालामनानै रिप्लाइ हो दासिमबो सम दं आब' नोङो लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आंनि भिडिअ खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा लोगोसेनो नोंथांमोना गासिबो आंखौ निमाहा होबानो जाबाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।